खुलुमबाय आंनि बे जोहोलाव फेसबुक पेज आरो फुंजा सरगियारि इउटुब चेनेल ब्लगाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनाय जासिहरनाय जाबाय। जोंहा बयबो मिथिखायो जोंनि अप्सरा बिनानाव बयबो मोसाबाय दङ सुपार डान्सार सिजन 5 आव जोंहा बिनि जोबनायनि समा सफैबाय। दिनै सनिबारनि दा हरनि 8 रिंगा आरो गाबोन रबिबार बिनि 8 रिंगायाव जागोन जोंहा मोसानाय श'। बेनिखायनो गासै जोंनि आसामनि बर' रायजो राजा बिदा फंबायफोरखौ बिनानावखौ हेफाजाब होनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जाबाय। आरो बिनानावाबो बुंखादों, टाइमखौ खोन्थाखादों गावनि फेसबुक पेजाव, अप्सरा बर' फेसबुक पेजाव बयबो थांनानै फल' खालामबाय था, अब्ला नुनो मोनगोन। आंबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिसा इउटुबब्लाबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सापर्ट होदों। हानाय माने भिडिअफोरखौ जेसेबां हायो बानाय, शेयार खालाम आरो माबायदि थिनदों गुबुनफ्रा जेरै मावदों जोंबो बेबायदिनो माव। बयबो गावबागावनि हारिनि बागै खामानि मावदों। दिनै जों गोबां नुनो मोनदों गुबुनफोरनि बिमा बिफा, गुबुनफोरनि बिदिनो बिदा फंबायफोरा गावबागाव हारिनि मानसिफ्रा माबायदि खामानि मावदों जों नुनो मोनखादों। थिग बेफोरबायदिनो जोंबो जोंनि गेजेराव खामानि मावनांगोन। लास्ट समा बेनो, जोंनि बिनानावा मा जागोन मा जाया जों मिथिसिगोन। बेनिखायनो गासिबो सापर्ट, जों मालाबाबो खौसेथि आरो अनलायलायनायाव खम जानो नाङा, बेखौ आं सानो। आरो जोंहा गोदो जि जानानै थांबाय आवगोल, बेखौ जों सानबाय थानाङा, गासिबो बेफोरबायदि जाजोबा। बेनिखायनो सापर्ट हो बिनानावखौ। बयबो भिडिअखौ नायदोंब्ला कमेन्ट आरो लाइक खालामदो। साबस्क्राइब खालामनाया गाव गावनि गोसोसो, खालामो ना खालामा। आरो आंबो इसेबां मोजां भिडिअखौ बानायनो रोङा, गोनो गोथो जायो। थेवब्लाबो आङो बेखौ भिडिअखौ बानायनो होननानै बानायथारनाय जाबाय। आरो बानायखादोंमोन आं फिसा फिसा क्लिपनो, थेवब्लाबो जों एसेबां स्मार्ट नङा भिडिअ खालामनायाव। नाथाय माखासे जोंनि बर' इउटुबारफोरा जोबोद गोरों, स्मार्ट भिडिअ बानायनायाव। बिथांमोना सापर्टनि थाखाय भिडिअखौ बानायनो हायोमोन, नाथाय खालामदियासै। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोंहा समानो गैला। दा हरनि 8 बाजि आरो गाबोन हरनि 8 बाजि जों बेयावनो नुनो मोनगोन। बेनिखायनो गासैबो रायजोफ्रानो माने थियारि जानानै थाखा। गासिबो आरो मा बुङो बिनानावा दाहाय नङाबा गाबोनफोरनि गेजेराव मा बुङो भट हरनो खोथादोंब्ला गासिबो भट हरबानो जाबाय। आरो जोंनि बे मा होनो नबजित फंबाय बायदि बेखौबो जोंनि गेजेराव देरहाहोनो हानाय बायदि जायो जोंनि गेजेराव। आं बेखौनो बुंनानै गासैनिसिमबो बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।